Hello viewers, दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै जोंनि न'नि बारियाव मोनसे ओरैबायदि फुल नागिरनो थांनो नागिरदों जाय फुला फ्राय केयार खालामजायैयाव जोंनि न'निफ्राय गोमानायनि लामायावसैमोन। बे फुलनि मुङानो जाहैदों मन्स्टेरा डिलिशियसा आरो बेखौ स्विस चीज प्लान्ट होननानैबो बुङो। बे फुला जोबोद कस्टलि जायो। दाखालि आङो मोनसे नार्सारियाव सोंदोंमोन, मोनसे फिसा दालाय दैखौनो बिसोरो 1000 होननानै बुंदोंमोन। दा बियो जोंनि बारियाव थागोन बायदि मोनदों आङो, बेनि थाखायनो बेखौ दिनै आङो नागिरहैनो नागिरदों। दा बेखौ नागिरनानै आङो मोनोब्ला बेखौ लानानै फैगोन आरो बेखौ जोंनि न'आव साजायनो थाखाय गायनानै दोनगोन। आंहा दासिमबो गोसोआव दङ जोंनि लामा सेराव फांसे खान्थाल बिफां दङमोन। दा बे खान्थाल बिफां सेरावनो बे मन्स्टेरा डिलिशियसा बिफांखौ गायनानै दोननाय जादोंमोन। दा बियो जेनेरेलि मोनसे मानलाग्रा एबा वाइन बिफां जायो। बे खान्थाल बिफाङा गिदिर जानायलाय बेखौ दानफायनो गोनां जादोंमोन। बेयावनो बे मन्स्टेरा डिलिशियसा बिफाङाबो गारहरफाजानाय जादोंमोन। दा बियो खुनुरुखुम बबेबा खनायाव थांनानै दङ जानो हागौ। दा बेखौनो आङो नायगिरगोन आरो नोंथांमोननो देखायगोन माबायदि जायो बे बिफाङा। जेब्ला आं उन्दैमोन अब्ला जोंनि आफानाव मोनसे हुदा दङमोन गार्डेनिं बानायनायनि। दा बियो बबेनिफ्राय बिदि रेयार माखासे स्पेसिस अफ माखासे प्लान्ट दा बेफोरखौ लानानै फैयोमोन, आं बुजिनो मोनामोन। दा माखासेया बेबायदिनो जोथोन लायैयाव गोमालांबाय, माखासेया जोथोन लानायाव बेबायदिनो थालांबाय। दा मन्स्टेरा डिलिशियसायाबो गोमालांथारनोसैमोन। दा बेखौ आंबो मिथियामोन एक्चुअलि बेयो मोनसे हाउस प्लान्ट एबा गार्डेनिं प्लान्ट जायो होननानै। मैया थटखनात आङो इन्टारनेट सार्फिं खालामबाय थानायाव बेखौ बोरैबा नुसनदों। दा बेयावसो बुजिनो हादों। दा आङो फटकरि गोसोआव फैदों खान्थाल बिफाङाव जोंनाव बेबायदि मोनसे प्लान्ट गायनाय दंमोन होननानै। दा बेबायदि नुसननायलाय बेखौ गायनो लुगैफिननायनि मोनसे इच्छाया आंनि गोसोआव बेरखांदों। दा ओंखायनो आं बेखौ नायगिरफिननो फारखा नांदों। दा फैदो बिब्दिब्ला नायगिरहैदिनि जयै। ओरै बिराद हाग्रा दुबाय, बिथिं थांजानाय नंला नै। बै हाग्रा दुबाय बिजों थांजाला, बैथिं थांगोन। ओरै लामाजों थांसै। स्कुल खुलिबाय नामा दिनै? स्कुल खुलिबाय? खुलियाखै? ए माइरंसो? दे भिडिअ खालामबाय दे नोंसोरखौ। हैद जि मोजां रायलांबाय आंखौ बे आदैमोननि न'। बारनांगौआसो जाला जानोसै ना, बेरा दं नै। ओरै थांसां गेटजों। बारहुंखाजों गय बिफाङा बायबायलै बाहाय। आयौ लेवार बाबा बिराद हाग्रा जाबाय। बबाव दं बेबा? खान्थाल बिफां मुरायाथ' नैबेनोमोन नै। दा बेयावनो थांदोंमोन, बेयावनो गायनाय जादोंमोन मन्स्टेरा डिलिशियसा एबा स्विट चीज प्लान्टखौ। निम बिफां एकदम बिलाइआनो थाया। खान्थाल फिथाइआव बिराद थायबाय। टेंटेना टेना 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 मिल गया। नैबेनो। दा नैबेनो नाय लोगोफोर, नैबेनो मन्स्टेरा डिलिशियसा एबा स्विस चीज प्लान्ट जायखौ आं नागिरफैदोंमोन बारियाव। दा बेखौ मोनबाय। खुनुरुखुम फांसे दङ नै, बेखौ जावखुनानै लांनाय जासिगोन। नै खुनुरुखुम मोनसे। आयौ गान्दाया दंसोगारो। नैबे दालायसो दं नोङो। बेबो मोनसे दालाय नै बरिया दङ, नुदोंना? दा बेयाव थाथ'थोंसै बाहाय।
आयौ नुबाय लेवारा बिराद गिदिर गिदिर बेखौ नै उफा आयौ नैबेनो बुखाबाय नै हा बुखाबाय लादोल' हरजे बरिया मन्स्टेरा दा बेनो नाय लोगोफोर बेनो मन्स्टेरा डिलिसियसा मोजां देखायलाय दाना बेखौ मोनसे टाबाव गायहैनो लादिनि नैखौबो लांफाखानोसैलै फैदो लोगोफोर दानिया आं नोंसोरनो बे मन्स्टेरा प्लान्टखौ गायनानै दिन्थिदिनि दा बियो माबायदि सयल कन्डिशनाव थाङो बेखौ आं बारा मिथिया जास्ट आं बेखौ मिथियैलाय नैबे एसे गार्डेन सयल ओमफ्राय गोबोरखि गावदां बेखौल' लानाय जादों दा बे मोननैखौ आं मिक्स खालामनानै बेखौ गायगोन दा थांगोन ना थाङा बेखौ उनावसो मिथिसिगोन जोङो दा बेखौ गायनो थाखाय आं मोनसे पट लादों दा बे पटआ नैबेनो दा बाहाय आङो स्नेक प्लान्ट स्मल भेराइटि अफ स्नेक प्लान्ट बेखौ गायदोंमोन दा बियो बांद्राय फेंखा हरनायलाय बेखौ रिपर्टिं खालामनाय जासिगोन फैदो बिदिब्ला गोबोरखि आरो हाखौ मिक्स खालामनानै लाग्रोदिनि दा अखा सिजोन रेनि सिजोन बेनि थाखायनो गोबोरखि आरो हाया एसे सिदोमा सिदोमा जानानै दङ जोंना सयल मिक्सचारा रेडि जाबाय दानिया नैबे स्नेक प्लान्टखौ जोङो पटनिफ्राय सेपारेट खालामनोसै बे पटआव उनथिंजायनाय ड्रेनेज हल गैया एबा दै एक्सेस जानाय दैया गलांनो थाखाय गुदुं गैया दा बेनि थाखायनो जोङो लहा गुदुं खालामनानै बेवहाय गुदुं खालामनानै लाग्रोनांगोन नङाब्ला बांद्राय दै जमा जायोब्ला बे बिफाङा थैनो हागौ दा जायखिजाया गार्डेन प्लान्ट जोङो गायोब्ला जाय पटआव गायगोन बे पटआव मोजां ड्रेनेज हल मोनसे थानांगौ दा फैदो बिब्दिब्ला जों बेयाव गुदुं बानायनानै लाग्रोदिनि दा आं बाव माखासे गुदुं बानायनानै लाखांबाय दा बे पटआव हा होनायनि सिगां जोङो बे गुदुङाव माखासे अन्थाइ थाफा बायदि होनानै लानांगौ जाहाथे हा होयोब्ला बे गुदुंफ्रा ब्लक जाया दा हा होयोब्ला बे गुदुंफ्रा ब्लक जानो नागिरो आरो बेनिफ्राय दैया गलांनो नागिरा बेनि थाखायनो अन्थाइ थाफाफोर होयोब्ला गुदुंफ्रा ब्लक जानायनि चान्स थाया फैदो बिब्दिब्ला बेखौ होनानै नायदिनि दानिया हाखौ होदिनि हाया बांद्रायनोसै नैबे दालाय दङ बेखौ हा सिङाव होजोबला सेवबायबायनोबो हागौ सायावनो दोननोसै दा सेवोब्ला नैबेखिनिया थैगोन ओमफ्राय बेखिनिया एसेब्लाबो सेफ जागोन दा बेनि जोलैखौ आङो फोजोबनो सानाखै दा बेखिनि लोगोफोर फ्राय रेडियानो जाबाय नै समायना नुबाय नायनायाव जोबोद मोजां नुसोगोरबाय दा बेनिफ्राय आरो फेंखा हरबावोब्ला बेखौ साबसिन नुबावसिगोन बे भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आङो जोबोद गोजोननाय बावहरनाय थाबाय गोजोन्थों